खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि मदन नार्जारी, गामि राङिदारा, जिल्ला बाक्सा, लासो बेतबारि। खन्थाइ मुलुगनि बानजायनायाव होखानाय लेखा बादियै आंबो दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांनाय जाबाय। आंनि खन्थाइनि मुङानो जाबाय अननाय। अननाय। अननायनि गोदै बिदैखौ सोर मिथिनो? अननायनि बोहैथि दैमाखौ सोर बुजिनो? जायनि गोसोआव अननाय दङ, जायनि गोसोआ सैथो सिबियारि, बिसो बुजिनो मोनगोन, मिथिनो मोनगोन, जिउआव मोनगोन गोजोन सुखु। नोंनावबो दङ, आंनावबो दङ जिउनि सिमां। नोंबोसो थायो बुहुमावनो, आंबोसो थायो बुहुमावनो। अब्लाबो मानो एना एनि? अब्लाबो मानो जाफुंजोबा सुबुंनि सिमां? अननायनि आंखालानो बेनि जाहोन नामा? अनलायनायनि आंखालानो बेनि जाहोन नामा? औ, अननायनि आंखालानो बेनि गुबै जाहोन। बेखिनियानोसै। गोजोन्थों।